दिनै चिरां ब्लकनि सिङाव जोंनि मानबदेब प्रमद बर' बिथांनि जा इउपिपिएल सरकार बे सरकारखौ मोजां मोननानै आरो बे बियाबनि बिजाथि बा एमसिएलए मानबदेब बिसावरायग्रानि जा मावनाय दांनाय बेखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोआव बिपिएफ दोलोनिफ्राय 2100 दिनै जयनिं जादों बा जागोन दा बावैसोनो जानो थांगासिनो दङ। गतिके बे मोनसे सिगनेल जे रायजो राजाफ्रा बुजिबाय परिबर्तना माखौ बुङो, सोलायनाया माखौ बुङो। सोलायनाया बेखौनो बुङो जे मोनसे समाव थासारिया गाज्रिमोन, दिनै मोजां थासारि सृष्टि खालामनो हाबाय। मोनसे समाव जोंनि गेजेराव अनलायनाय गैयामोन, दिनै जोङो अनलायनायखौ दाखांफिननो हाबाय। मोनसेनि समाव जोंनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन, दा गासैबो जाथि जनगोष्ठी गोरोबलायनाय फैफिनबाय। मोनसे समाव जोंनाव खौसेथि गैयामोन, दा जों गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि हान्थिलांनो हाबाय, जौगाथायनि जांख्लायाव गाखोनो हाबाय। बेनो सोलायथाय आरो बे सोलायथायखौ मोजां मोननानै परिबर्तनखौ मोजां मोननानै दिनै इउपिपिएल दोलोआव दोलै नोगोरै बिपिएफ दोलोनिफ्राय जयेन जाफैगासिनो दङ आरो बेनिख्रुइ साबसिन थासारि जोङो थानो हाया होननानै जोङो दिनै उपलब्धि खालामनो हायो। हाग्रामा महिलारि बिथाङा बर' हाटाव बिटिसि बासाव स्ल'गानजों जों खोनाबाय थादों। मोनसे खोथाखौ नाय जे थांनाय 17 बोसोराव माने बर' हाटाव नङा, माने बिटिसिखौनो धंस खालामनायनि प्रमद बर'नि बाथ्राखौथ' बाद दोन, बिटिसिखौनो धंस खालामनायनि बिथाङा मोनसे बाथ्राखौ माबा खालामदोंमोन, जेराव प्रमद बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा फोजोबस्रांनायनि थाखाय मोनसे थांखि लादोंमोन। मानोना बिथांमोननि जा नोजोर, बे नोजोरा बर'फोरखौ माहारियारि बादनिफ्राय जानगाराव दोननानै कमप्लिटलि डिस्ट्रय खालामनायनि। गतिके बेखौ दिनै रावबो जाम्बा जाम्बियाबो बुजियै गैलिया। जाहोनाव दिनै हाग्रामाया माने मा होनगोन, जोंबाय थानाय हराव जोंबाय थानाय बनजाराव बारसोमनाय मासे गुमा गोरान बायदि जानानै फैबाय। सार, जिसुआ सुमफ्रामारिया बे एरियानिनो सासे एरियानि गासैबो रायजो राजाफ्रा गावजों दं होननानै दाबि देखायबाय थायो, बेनि सायाव मा सारा? कालि फुजा, दुर्गा फुजायाव जुवा गेलेनो मेला जागोन, दुर्गा फुजायाव मेला जागोन, मेला फैयोब्ला बिथांमोना हागोन जुवा गेलेनानै। बेसेबांसो रोदाजों बिफां दंबावो दायो? रोदा गोनां बिफां हाग्रामानि गैलिया, मानोना हाग्रामाया गावनि जेसेबां सम्पति दङमोन बेखौ फानजोब्बाय। जोङो दुखु नांदों, हाग्रामाया 17 बोसोर रायजो खुंबाय, जाम्बाबाबो जांथाबाबो मोजाङै रायजो जाथोंसै, गावनि फिसा फिसौखौ मोजाङै फोरोंथोंसै, इन्जिनियार डक्टर खालामनो हाथोंसै। IAS IPS आव बिथाङाबो जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों जाहाथे कम्पिटिटिभ एग्जामफ्राव बर' हारिखौ जौगानाय हारि हिसाबै देखायनो नागिरदों। बिनि फिसाफोरखौबो जोंनि बे कम्पिटिटिभ थांखिजों मा होनो सफिस्टिकेटेड थांखिजों जोंनि जा खामानि मावनाय बिनि फिसाफोराव बाहागो लाथों नंदोंमोन। दा जाबायदि सम्पतिफोरखौ फानजोबना लाबाय, मोनसे समाव जोंनि राकेश ब्रह्म बिथाङा रायजोफोरनो होनाय दा बोरमा मोसौ बेखौ गुमनोनो हाग्रामाया समायबावनाय नंलिया।